रा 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 हमको तुमसे ना मेरा गाना रे मेरा मेरा माना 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 ना तेरे बिना चपरमी चमेना देना दलरी पथारत बहे रखे ना जेखाय खालै लै मास मारि बाजाय अमरी मरमे ओ लड़की नहीं जिंदगी है ओ लड़की नहीं जिंदगी है ओ लड़की नहीं जिंदगी है लड़की नहीं जिंदगी है ओ गम हमारा मेरा मोहब्बत मोहब्बत में मोहब्बत गुड इवनिंग ओ लड़की नहीं जिंदगी है बर'नि फिसा नाइस थैंक यू सो मच ओ लड़की नहीं जिंदगी है सारुना नाइस सॉन्ग संजीत थैंक यू सो मच मैं सो के गाना गा रहा हूँ सो और लाइक कर दो प्लीज सारुना थैंक यू सो मच सारुना मेरा वीडियो क्यों नहीं देखता है तू मैं इतना अच्छा वीडियो डाल रहा है इतना अच्छा गाना डाल रहा है 1996 का अब मेरा वीडियो क्यों नहीं देखता है ओ लड़की नहीं जिंदगी है थैंक यू सो मच लाइक डान देने के लिए कौन लाइक डान किया लाभ उड़ा दो झंडा उड़ा दो मोरा संजीत में करुणा है करुणा है ना सारुना बोल सॉरी करुणा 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 मतलब थोड़ा मेरा भी आंखें ज्यादा मेरा हो गया रे अनजालि हिट संजीत नाम दाना थैंक यू सो मच हिट नङालै हिट नङा नै उन्दुना दं आङो उन्दुनासो कमेन्ट गिजे ओ लड़की नहीं जिंदगी है ओ लड़की नहीं जिंदगी है कौन है दैजिरी हाय दादा हेलो ना हाय हेलो दादा नावदों लाइक दान खालामना थैंक यू सो मच दैजिरी वेलकाम अनजालि वेलकाम कारुना वेलकाम बर'नि वेलकाम मा खबरा बिदिनोसै अनजालिया मादों ओंखाम जाबाय नामा जायाखैलै ओंखाम जाथ'वाखै ओ लड़की नहीं जिंदगी है थैंक यू सो मच लाइक डान देने के लिए दैजिरी और everyone प्लीज कमेन्ट हेलो लोगोफोर आदै मादैमोन कमेन्ट खालाम माने सापर्ट खालामना होदो लोगोफोर अनजालिया मादों मा गिर खनखो जानला मानलासोलै खनना साबदों करुणा ने बोला है बोथा बूथा हो गया है मोरा बुढ़ा हो गया है मोरा मैं बुढ़ा हो गया सारोना करुणा तू करुणा नहीं तू करुणा है ओ लड़की नहीं अनजालि हेलो आबौ होननांगौ संजित हेलो आबै आबौ होननांगौ आरोना आदसा आबै आबौ होननांगौ ने करुणा टू लाइक डान थैंक यू सो मच करुणा लाइक डान देने के लिए करुणा बोलो क्या कर रहा है और आप लोग का त्रिपुरा का मौसम कैसा है करुणा प्लीज कमेंट में बता दीजिए दैजिरी हेलो दैजिरी माबोरै खबर सबर बोरै खोन्था अनजालि अखा खोनायाखै नोंसिनि खोन्थाहरदो दे गोरिब ब्र फैबाय आरोना नै गोरिब ब्र बोरै खबरालाय मसलकाम गोरिब ब्र मसलकाम दैजिरी लाथिख' मोनथाम होनबाय आरोना
ओ लड़की नहीं जिंदगी है कारोना ने बोला अच्छा है अच्छा ओके ओ मौसम मतलब बारिश वारिश आया कि नहीं आया है? बिथराय रामसियारि गुड इभिनिं दादा नांदोंना गुड इभिनिं मस्ट वेलकाम बिथराय मस्ट वेलकाम दैजिरिया दं आं मोजां दादा आदसा अके अनजालिया मादों ओंखाम जानोसै जों आयु दानो ओंखाम जाबाय मा ओंख्रि गोरिबा मादों लाइकखौ बोरै होयो थाय ओद फाला गोरिब बोरै जानांगौ ओइ गोरिब नोंथ' न'आव थांबायलै एम्बु सेम्बु बुथारदों नाब्रालाय एम्बु बुथारना बुथाराखै एम्बु दैज्लांनि एम्बु आलासि जाफैब्ला दुं बुर बुर मानो दैज्लां बोथोराव बिहाव बिखुनजो आलासि जाफैब्ला एम्बु हमनानै जाहोहरगोन बिथराय लाइक थेंक इउ सो माच गोरिब र' मा खालामदों प्लिज कमेन्ट कीजिए एवरीवन कौन कौन है कमेंट कौन कौन एनी अदर कौन कौन लाइक नहीं किया लाइक कर दो प्लिज बिथराय मा खालामदों बिथराय मा खालामदों दङ दलनि पथारत बहे रखोना जेखाय खालय लय मास मारिबा जाय दं आदा जना ओरैनो आदसा जना ओरैनो दं आरोना ओमफ्राय बोरै जाखो साब्रै गाहाम कमेन्ट खालामाखै खारजोब्बाय दा बिसोरो आयै नैबे सनजितखौ रावबो नायसनला नामा सनजितखौ रावबो नायसनला दैजिरिया मादों नों मा खालामो दादा नों मा खालामो दादा आङो जेबो खालामालै आङो जेबो खालामा बोरै लोगोफोर बोरै बोरै थांजोबखो कमेन्ट खालामग्राफोरालाय आं ओंखाम संदों बारे जोंना ओंखाम जानोसै होननाया खारबाय दांलै जोंनाव अनजालिया ओंखाम जानो खारलांबाय सारा अब्लाबो नों बायदि सिखोला नुला आं जारौ सना खामानि मावदों आं दादा आदसा खामानि मावदों ना थासिन वर्ड I am Tasin word how are you I'm fine I'm most welcome word Tasin most welcome Sanjay Gori live stream में most welcome बेनिफ्राय दैजिरि 00 गोरिबा अन नायखुमाबाय आरोना थाबसिन बरदे बोला I am from Bangladesh आदसा Bangladesh okay good super please ओमफ्राय thumbs up super क्रांति thumbs up ने बोला thumbs up ने बोला nice सेल्फी thank you so much most welcome Bangladesh आपका स्वागत है मेरा I have 611 सब ओके प्लीज हेल्प्स मी ओके टेंशन लेना नहीं चाहिए मैं सपोर्ट करेगा आई एम फुल सपोर्ट प्लीज मुझे सब मी आई एम 100% बैक सब ओके नो सर ओके फ्रेंड वर्ड ओके सब मी यू हिंदी लैंग्वेज गोरिबा नायबायलै गोरिब र' एम्बु बुथाराखै नामाब्रा गोरिब एम्बु बेकुलि फ्रक जाम गोरिब र' फ्रक जामलै फ्रक जाम टेंशन लेना नहीं चाहिए मैं पे करेगा थासिन वर्ड हेलो थासिन वर्ड गोरिब र' माबोरै खबरा गोरिब र' खोन्थाहरदो दे
दैजिरिया अन नांदोंना दोननोसै आं एलबि मानसि गैला आं ओरैनोसो होदोंमोन दैजिरि अन नांदोंना अके सारा मुलुगाव नागिरब्लाबो नों बायदि सिखोला नुला आं माथो जारौ सना गोरिब ब्र माबोरै जाखोब्रा एम्बु बुथारना बुथाराखै खोन्थाबो हरलायफोरबा दैजिरिया अन थेंक इउ स माच होथ' दा फैगोन दा आदसा गोरिब ब्र मा मिनिबायसो आरोना एम्बुलै गोरिब प्रग्राम एम्बु बारिख'नानि निलाजि एम्बु बुंला मुड अफ आदसा गोरिब ब्र माबोरै मुड अफ जालायखोब्रा मानो ओइ बिहामजो दयालि नोंजाजुआ गन्थं हमग्लोलै दालाजि गोरिबा जोंना मुड अफ अके गोरिब ब्र मुड अफ ओइ बिहामजो दयालि नोंसाजुआ गन्थं हमग्लोलै दालाजि दैजिरा दादा सनजित मा ओंख्रि जोंना बिराद ओंख्रियानो जोंना बुहुत बुरजा दिनै आरोना खोन्था ओंख्रिया जाबाय जोंना दहाय सानसुनि माबा दंनोलै अनला ओंख्रि दङनो आंथ' अनला जाया ओमफ्राय लाइ भाजा ओमफ्राय दहाय सानसुनि ओइ माबायाव दैयाव मानलाग्राया गोलाव गोलाव मा होनना बुङो बेखौ दैयाव मानलाग्रा गोलाव गोलाव आरोना भाजा दङ दहाय सानसुनि ओमफ्राय दायो माबा आरोना लाइ भाजा ओमफ्राय खुदुना भाजा खालि भाजाल' दै ओमफ्राय मा ओमफ्राय मिथिया ओंख्रिखौ मिथिया आङो गोरिबा मा बुंखो हिन्जाव लोगो हमफैदों आं हाग्रा बारियाव आयौ आदसा अके गोरिब अके ओइ बिहामजो दयालि नोंसाजुआ गन्थं हमग्लोलै दालाजि मानदे नामा दादा आदसा मानदे ओं मानदे भाजा अके मानदे एकदमबारे कारेक्ट होनबायलै नोङो कारेक्ट बोरैबा थालाव थाल बेथाल जाना होसै आरोना ग्रोब जाबाय बिबारा मा होनो हेलौ दादा मा खबर नांदा बिबार खबरा आंना मोजांलै बिबार ओंखाम जाखांबाय ना बिबाराथ' ओंखाम जाखांबाय बायदि मोनदों आङो ओंखाम जाखांबायना बिबार बिबार नों दिनै खारनो मोना दै आंनि एलबि हाबफैबाय नालाय नों खारनो मोनलालाय थेंक इउ स माच बिबार नों आंनि एलबि हाबफैबाय नालाय खारनो मोनला नोंनि ओंखाम जाखांनायखौ टाइमखौ मिथिखायो आङो ओंखायनोथ' नोंखौ ओंखाम जाखांहोखांनानैसो एलबि होखादों आङो लाइक दान थेंक इउ बिबारले बिबारले मा ओंख्रि जानायलै बिबार मा मैगं जानायलै बिबार मा मैगं जानायलै बिबार मा मैगं जानायलै ओइ बिहामजो दयालि नोंसाजुआ हमग्लोलै दालाजि नेट प्रब्लेमा आंना आदसा थगायबाय आरोना नेट प्रब्लेम होननानै बिराद सालुलै ओंखाम जानो नेट प्रब्लेम दे जेबो नङा थांनो हागोन जेबो नङा नै बिहामजो दयालि नोंसाजुआ गन्थं हमग्लोलै दालाजि जायाखै दादा दानो मम' जाफैदों दासो मम' जाफैदों आदसा बिबि अके नेट मा जालायखोब्राथाय आं दुखु मोनबायलै नेटखौ ओंलै दादा नों हदायनो मम' जायो नामा रे बिबार हदायनो नों मम' जायो नामालै बिबार बिबारले बिबारले दै जिरि बोहैलांदों हनै ओम नम' शिबाय नेट स्ल'
गुड मर्निं अके आं जाला खोमा दादा आदसा ओंखाम जायैखायनो मोनिया कनिमा अन थेंक इउ सो माच गुड मर्निं अके लाइक दान थेंक इउ सनजित सना मा खालामदों कनिमानि उन्दुना दंलै ओइ साला फांखा जायाखै जायोथ' दादा मन' जानो ना मोजां मोनो आं आदसा मोजां मोनो आरोना ओमफ्राय मा सिरि ओइ सिरि दसे माबादोंमोन नै अन थेंक इउ सो माच सनजित नामदार अके मा खालामदों नोंलाय आं जेबो खालामाखै दे बुं ओरैनोसो एलबि आंना जाला मोनला हंले दालाजि नेट स्ल'लै खिबोर मा सिरि जाखो हाय बिबारि सना मा खालामदों सनजित नारा मा खालामदों नों नै अन दङलै जायोथ' माथो गल गललै नेट प्रब्लेम फांखायामोन दसेनो बन्द' जायो फांखाबाथाय फाल्तु ओइ बिहामजो निलायथो बन्द' जालायबायलाय मेथाइ खनो हरनायाव दासो बारनांदों खोलो खोलो बार बारनाय दैसा गाथोनाव खोलो खोलो बार बारनाय ओइ देलाय दे सोर दं प्लिज देलाय सोर दं एसे फटाफट कमेन्ट खालामलाय कनिमा सोर दं देलाय प्लिज एसे स्पिड कमेन्ट खालामलाय देलाय खोनाबायना खोनाना लोगोफोर कन प्लिज स्पिड स्पिड कमेन्ट खालामलाय दैसाया लैथोआव बोहैलांबाय आंनि नोंखौ मोजां मोननाया बारदै सिख्ला जानानै गोमो बिखायाव मानोबा अरनांबाय नेटानो स्ल' You are blessed, we are blessed. माथो कनिमा रायलायलाब्रा कनिमा ओट्सपिया मा होनदों हेलौ हेलौ लाइक दान थेंक इउ स' माच लाइक दोननायनि थाखाय आं दोननोसैलै बाल मानसिबो गैया आं ओरैनो टाइम पाससो होखादोंमोन 20 मिनिट जाबायनो हेलौ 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 नामदारा कनिमा मा खालामदों मा ओंख्रि जानाय दे खोन्थाहरदो दे मा खालामदों मा ओंख्रि जानाय दे खोन्थाहरदो दे दैजिरिया ए नामदारा दैजिरि ए मा होनगोन दसेल' आंहा लेखा फोरोंदों आदसा दे फोरोंदे दे आं दोनखासै गैला नै सालागाम ओंख्रिया अलदर ना ओमफ्राय मैथासो अलदर माबायदि अलदरलै आं मोनजाफेराखैलै अलदरखौ थास' बायदिया नामालै थास' बायदिया ओमफ्राय अनन थेंक इउ स' माच जोंना टपिरा मा फैदों जोंनानि मा बुंफैदों अल जास्ट ना फैदों ना अके थेंक इउ स' माच टपिरा बस बसुमतारी थेंक इउ दैजिरि अन ओट्सपिया मा होनदों ओं थांबाय दै आं सनजय अके बेसे गोबाव जाखो एलबि होनाया कनिमा नै दासो 10 मिनिटल' जादों 10 मिनिटसो जादों रावबो जायासै आरो आदसा फैफिनसिगोन नामा बेनिफ्राय जोंना अनन थेंक इउ स' माच साइकेल बानायनानै दासो सम मोनबाय सालथे आदसा दे केजि अके नङा सालथे अके दैजिरि अन सालथे लाइक दान थेंक इउ स' माच सालथे थास' दिन्था बाय
बायदिया आदसा थास' देन्था बायदिया आदसा थफेरा मा जुलि ना आदसा थफेरा मा जुनायाव जुलि जाहैबाय बङाइगाव दोनखारलांबाय केजिया मा होनो दिनै आफांबां लेट सालथे आं एलबि होनायनि टाइम गैयामोन ओरैनो गोसोजोंसो होब्रबलाबाय आङो दाना अके टफिराम थेंक इउ स' माच बिबारानो दादा सनजित जोंना मामाआ खर' सानाय जादों आं ओंखाम संनो दे बिबार दे सं दे आंहाबो खर' जादोंलै बिबार नै सानाव सानावबो टफिरामा सोरां मनि ना आनादा मनिका आदसा अके थेंक इउ अके सोरां मनिका दाना ओमफ्राय खोनिमायानो सनजित सना मा ओंख्रि मा ओंखाम जाग्रोसै दे दे आं ओंखाम जाग्रो दे खनिमा जाग्रोदो आंबो दोनखानोसै ओमफ्राय जोंना अनन हायथु ना आदसा टफिराम अके टफिराम मिथिबाय आदसा टफिराम दिनै नुबाय आं दाना आदसा टफिरामखौ नुबाय ने सोला र' टफिरामखौ दिनै नुबाय आदसा टफिरामखौ आंबो नायनोलै र' मोजाङै नायनो टफिरामखौ नायनो आंबो आदसा टफिराम थेंक इउ स' माच लै टफिराम सापर्ट खालामनायनि थाखाय ओमफ्राय दैजिरां दादानो अके टफिरामानो सोर नुखो हांखो दाना आदसा दादा सनजय अके ओइ बिबार ओमफ्राय फ्रानजित आंनि एलबाम मानो फैलाब्रा अके केबि बर' हाय हेलौ केबि मस्ट वेलकाम बर' लाइक दान खालामना हो आंखौ जायनो सापर्ट खालामो आं बिराद सापर्ट खालामो दै हले आं बिराद डेन्जारसो आंना एलबि होनायनि टाइम टेबोल गैलामोन आं एलबि होखाला फ्रायनो खालि आं जायनो आंनि भिडिअखौ फुल नायना होयो आरोना आं बिनिखौनो सापर्ट होयो आरोना बे मानसिखौनो आङो एलबियानो जा जियानो जा सापर्ट होयो आरोना आइडि लाना फैना एसेबां खेलायो नों टफि होननानै बुंबाय नै केजिया दैजिरिया अन बिबारा मा होनदों दादा आं थांनो मोनासै नोंनि एलबिआव गाज्रि दामोन थानो मोनासै गाज्रि दामोन दे जेबो नङा बिबार जेबो नङा टफिरा मा केजि नांबाय ओंखाम उखैबायलै बिराद ख्रेब दिनैसो थिगसे जानांगोन बायदि मोनदां ओंखामखौ केबिया मा बुंखो आंबो सापर्ट खालामो केजि आं भिडिअ आगारदोंमोन दहायो नायना होलाय देलाय आंनि भिडिअखौ जायनो नायनाय आं फुल नायना होखायो दे आं बेलेगफोरबायदि ससे नायनानै कमेन्ट हरा फुल नायखायो आङो डाइरेक्टखा केजिया मा होनदों होनबासो आंखौबो होयो नों सालथे होनबासो आंखौ होयो नों सालथे सापर्ट केजि सापर्ट दंब्रा आं माने जाय मानसिया आंनाव एलबि आं नायना होबावोसोलै भिडिअखौ आंनि मबाइलाव नुजाफैबा आं माने खामानि जायनि बिनिखौ नायना होयो आङो ओमफ्राय अन केजिया मा होनदों टफिराम दे बुंनांदों दैजिरि अन टफि नोंसोर नायनो होननायखाय डिपि होदों ओमफ्राय थेंक इउ स' माच लाइक डान्सार थेंक इउ स' माच फिटनेस बिबारा मा होनदों फ्रानजितआ बारा थिग नङा दा दसे दुरबल जादों खोमा आदसा बारा थिग नङा नामा दुरबल जादों नामा माबोरै दुरबल जालायखो बिबार दैजिरि अन केजिया मोनदों दा नायगोन सालथे अके जागोन फिटनेस हेलौ माखर फिटनेस भिडिअ नायना होदो प्लिज बेनिफ्राय लाइक डान थेंक इउ स' माच लाइफ इज भेरि सर्ट एन्ड आइ डन्ट वेन इउ गाइस इन दा मिड एन्ड इउ नाउ अके थेंक इउ स' माच फिटनेस थेंक इउ केबिया मा बुंखो जादे आंजोंबो नामदों टफिरा मा केजि बुंथ'ला दे नामदों फिटनेस नामदों आंनि सर्ट भिडिअ नाय सार अके फिटनेस नायगोन आंनि लं भिडिअ नायना हो ओमफ्राय केजि अन फिटनेस अन केजिया मा होनदों बिराद बरायोलै नों सालथे बिराद बरियालै नों सालथे आदसा अके आं नायना होखायो केजि ब्र' आंनाव जायनो जिखुनु फैयाबाबो आं नायना होखायो आरोना आंनि साननाया मा मिथिबायना आं साक्सेस जानो हा आंनि लोगोफोरा जानांगौ आरोना बिदि आं जानो हायाबाबो गुबुना जाथों साक्सेस बिदि साननानै आं नायना होयो फिटनेस अन थेंक इउ स' माच सापर्ट फिटनेस
सापर्ट खालाम एभ्रिवान गाइस दा बुंबो नों दा बुंबो नों टपि ला जिया फिटनेसा अन थेंक इउ स' माच लोगो जाखो खाबना जानो नांदों टपिरामा फिटनेसा सापर्ट थेंक इउ स' माच फिटनेस थेंक इउ केबिया मा बुंखो टपिराम लोगो जादे नांदों हामला BM ने बोलाय फिटनेस प्लास सनजित 10 लाइक डान थेंक इउ स' माच हम लोग का टपिरा BM आ गया हम लोग का BM थैंक यू सो मच बिबार ने बोला है खर' सादोंनो फ्रांसिसा नाना हैया मानो बिबार ओमफ्राय दैजिरि अन फिटनेस जयनिं मी द फिटनेस जयनिं जानांगौनो फिटनेस प्लिज जयनिं हो जाओ केजि ब्लक के साथ दैजिरि अन बेनिफ्राय जोंना साल्थेया मा होनो लागाव साल्थेंलै लागाव बङाइगाव आम्बागाव फेरगाव दोनखारलांनानै जुनायावसो जुलि जाहैबाय साल्थे जुनायाव जुलि जाहैबाय बोरै मोनलाय नोंनि नोंसाजोआ गन्थं हंले ले दालाजि ओइ बिहामजो दयालि नोंनि नोंसाजोआ गन्थं हंले ले दालाजि बारि खना निलाजि नोंनि बारि खना निलाजि नोंनि फिसाया गोसोम दन्दिदि बारि खना निलाजि नोंनि फिसाया गोसोम लन्दिदि बोरै मोनलाय आं रोंलालै मेथाइखौ आं बानायनाय मेथाइलै लोगोफोर जोंना सुमित साल्थेया लागाव होनना बुंबाय माबोरै कमेन्ट थाबथाखो ना माखो माथो कमेन्टानो गैलालाय थाबथाखो ना माखो कमेन्टालाय आयै कमेन्टआ थाबथादोंसोलै कमेन्ट थाबथादों सरि कमेन्ट रुक गया सरि कमेन्ट रुक गया थैंक यू सो मच साल्टे 11 लाइक डान बेनिफ्राय जोंना मनीषा गया रे गुड इभिनिं सन्डे थैंक यू सो मच केजिया मादों नोंखौबो खालामगोन साल्टे जोंल' जानो मा जानो अके केजि टपिराम अन थैंक यू सो मच जोंना दैजिरि थैंक यू सो मच बिदां होआखै मादि नाम आदसा टपिराम अन थैंक यू सो मच अके ओमफ्राय BM नि हास्राय केजिया होनदों मनीषा जयनिं मी बलराय बिबारा मादों ओंख्रि संदों दादा टमेट'जों बयलार दाउ आदसा बिबार गोथाव ओमफ्राय आंबो जानाय नायगौमोनलै बिबार संनायखौ दैजिरि अन BM ने बोला ऑल माय फ्रेंड सपोर्ट मी बोल रहा है देखो BM के साथ सपोर्ट हो जाओ एवरीवन कैसे हो संजित मनीषा मैथ्यू आप बताओ आप कैसे है दैजिरि अन टपिरा मा होनदों दोननोसै बा नों जाहैसो नांबाय आरोना जाहैसो नांदों सुमिता मा बुंखो BM सिमरात किधर है बोल रहा है सिमरा केजिया मा बुंखो सुमित ब्र बुं दे नंदों दैजिरि अन BM ने हास्राय रे BM केजिया मा होनदों लोंदों नों साल्टे लोङाखै साल्टे आं लोङाबा बाहायो साल्टे आं लोङाखै साल्टे आं मुलिसो जागासिनो दङ लोमजानायनि ओमफ्राय जोंना बिबारा मा होनदों एफा गोजानाव बोरै थांनो ब्रादादा होनो बिबार थांनांगोन दोनखारनायनि खोथाया गोदोनि बर' फिल्माव रंखाय नोङो मायदि दोनखारलायोमोन BM ने सुमित बलखास्राय सुमिता केजि मा खबर होनदों दैजिरि अन केजिया मा होनदों दैजिरि जयनिं मी होनदों मनीषाया मरा सन्जियाव हाक्का मनीषा बोलो हाल साल कैसे है दैजिरि ने बोला है दे दादा नोंनिसो दिनसैनो आंहा सिंगेल लाइफसो केजिया मा होनदों मोजां सुमित आंना नोंनालाय होनना बुंदों दैजिरि अन BM ने बोला मनीषा बलखास्राय बिबार ने बोला हेलो केजी आगे बोल रहा है केजी ने बोला ऑल माय फ्रेंड जॉइनिंग मी बोल रहा है केजी के साथ जॉइनिंग हो जाओ आं केजी साल्टेनो ब्लू नानो र' बेनिफ्राय आब' बिबार नांदों जोंना केजिया दैजिरि अन थेंक इउ सो माच दैजिरि ने बोला कमेन्ट दैजिरि ने बोला हेलो कमेन्ट थाबथाखो ना मा जाखोब्रा गाइसमोन कमेन्टआलाय माथो श' जायासै आंनावलाय कमेन्टआ थाबथाबाय थाला औ आंबो LB आव ना आगै केजि नांदों BM ने बोला सन्जित मरा खारफां बोला केजि ने बोला BM मोरा सुमित ने बोला हास्राय दैजिरि ने कमेन्ट BM ने बोला केजी मोरा मनीषा ने बोला मोरा संजित मेरा हाल साल बहुत खराब है क्यों खराब है रे मनीषा क्यों BM ने हास्राय रे
नोंनि रावानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोनसे मा बुंखो बिबारा आं खारखौनो गोबाखायो आंना आदसा खार गाखोला नोंनाव मा दं मिथिगौना स्प्लिलिं ना पिलिं होननाय मोनसे मिथिगौना बेमार थायो मानसिनाव बे बेमार जाय मानसिनाव पिलिं ना स्पिलिं होननाय बेमार थायो बे मानसिया गोबाय आरोना बेयो गोथां बुस्थुनि मिथिबाय बे गोथां नों बुंबा गर फेलथेंनोबो हाया आरोना जाय मानसिया गोबायै गारायाव बे गर फेलथेंनोबो हाया दै ओमफ्राय केजिया मा बुंखो बे मरा होनना बुंबाय बे मनिषा प्लास सन्जित अच्छा गुड गुड मनीषा को मिलेगा ना हमें शादी करेगा रे बीएम उना मेकानिक बोला आंना बीएम जोब्बाय एमबी जोब्बाय मैसो अके अके बीएम ने बोला केजि हास्राय केजि ने बोला साल्टे दा नोंनि एलबि आव फै आदसा आंनि एलबि आव दाना केजि खैथायाव मोनलाय साल्टे नोंना एलबिया ओमफ्राय बि अना मेकानिक लाइक डान थेंक इउ सो माच बीएम ने बोला बसुमतारी केजिया बुंबाय आरोना साल्टे बसुमतारी अनामिका फैदों साल्टे नोंना नानि बिमाया साल्टे आंनि नङालै साल्टे नोंनिसो अनामिकाया मा होनदों मैसो एमबि सोना हरलाय दाना ओमफ्राय एमबि सोना हरलाबायनो हायोनाब्रा थाखा फैसा गैया मानसिया ओमफ्राय जोंना केजिया मा होनखो 9 PM अके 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 ओमफ्राय जोंना माबाया बिबारा मा बुंखो इउनेटनि इउटिनि न'आव थांदोंमोन क'क्राझाराव 10 बार गोबादों आं ओमफ्राय फैनायाव 7 बार आदसा मिनिबाय आरोना गोबाग्रा थोद होमबालाय नों ओमफ्राय केजिया मिनिबाय बिएमनि हास्राय रे पिलिजिं ना पुलिजिं होननाय मोनसे बेमार थायोलै मानसिनाव बे बेमारा जायनाव दं बे गोबाय आरो माने मानसिखौ जेबो खालामा दे मानसिया जेबो जाया थैयाबो गोबाग्रा बेमार आरोना बियो माने गर फेलथेंनो हाया बेबायदि मानसिया दै फौजि आर्मि साख्रि मोना आरोना बे ओमफ्राय मा होनना बुंगोन बसुमतारिया अनोबा आंखौ एमबि सोना हरलाय माइनाव दा दालाय मोनागौ मा बालनो एमबि सेमबिसि नोंलाय है एमबि नाङालै मोनागौना एमबि लायो नामा सोरबा सानावबा बेलेग खोथामोन मनिषानि बोला हे सोई खासी हो रहा है मैं अच्छा मनीषा मेरा तो भी हो रहा है रे देखो ओमफ्राय मनिषानि सन्जित मरा केजिया मा बुंबाय ओंखाम जानि साल्टे अन थागोन दे आदसा आदसा अके अके साल्टे बिबारा मिनिबाय आरोना मनिषानि बोला गाइस देखो गाइस एवरीवन प्लीज मनीषा को सपोर्ट कीजिए अब मनीषा साकाम नों मनीषा साकाम नों मनीषा हामबाय हामबाय मनीषा हामबाय आंनि एलबिनि हामबाय केजिया मा बुंखो हरालै साल्टे नोंना गुना एमबि सिनेमा नायनोसो मोजां जागोन बे बिनो हरालै साल्टे नोंना गुना एमबि सिनेमा नायनोसो मोजां बे बिनो होनना बुंदों हरनाङा ना आदसा हरा साल्टे आं हरा बीएम मेरा एमबि खत्म हो गया बुंबाय बिबारा मा होनदों गुवाहाटियाव थांबाबो बाइकजोंसो थाङो आं ओमफ्राय ट्रेनजों आदसा ओइ बिबार बिबार बिबारनि लांगोनायाव नोंखौ नेदोंमोन बिबारनि लांगोनायाव ओमफ्राय जोंना मा होनखो अनामिकाया केजि एमबि सोना हरलाय आगैनाव समासो बारग'लांबाय नोंखौ नेयै नेयै मरा सन्जित झूठ बोल रहा हो तुम हाँ झूठ क्यों झूठ बोलेगा रे झूठ नहीं बोल रहा मोनिशा मेरा खासी हो के कितना दवाई खाया मैं पूछो अनामिका को पूछो विवेक को पूछो इतना खासी हो रहा था मेरा आजकल थोड़ा अच्छा हुआ इतना दवाई खाया मैं अच्छा ओ शैली को भी मालूम है मेरा खासी शैली को मालूम है और
संगीता हाँ संगीता को भी मालूम है मेरा खासी हो रहा था ना मैं भी खासी हो रहा था संगीता को मालूम शैली को मालूम और बीएम को भी मालूम है ओमफ्राय अनिमिकाया मा होनदों मैसो सना एमबि सोना हरलाय माइनाव नांबाय आरोना कन्ट्रल थैज' बिबारा माने आब' अनामिका एथ' माहाजोनानो एमबि बिहरबायलै बिबाराथ' बुहुद माहाजोन आंनाव कल हर आं न'आव कल हरनि सालथाय अके सुमित ओइ लोगोफोर नै जोंना बिबारा ओंखाम संदोंनो लोगोफोर नै दा जोंना बिबारा ओंखाम संदों बिमामोननि थाखाय नै बिबारा माबा सिनिसो होफ्लांबायनो संख्रिनि जायगायाव बयलार ओंख्रियाव बयलारानो गोदै जाजोब्बायनो ओमफ्राय जोंना सुमिता होनदों आं न'आव अके गैयाहाय आगै सना सनजित नायसो बिदों आं 19नि उनाव आरोना हरगोन दे हरगोन ओमफ्राय साइलि मरा लाइक दान मरा साइलिया ओमफ्राय मनीषानि बोला मोरा सजा मनीषा बताओ आप लोग का खाना पीना खाया कि नहीं खाया है रात का खाना क्या सब्जी खाया है साइली बोलो सना अनामिकाया मा होनदों गैयाहाय आगै बिबार नामदों जोंना बिबारा मिनिबार ना लोगोफोर नै आंना माबा आफालै आफा नारजि जायाखै लोगो नै आंना फिसाया नारजि अमा बेदर जानोनो आं दायो क'क्राझार टाउनाव नारजि बायनो लांबाय ओइ लोगोफोर आथिं बायख्रुबबाय आंना गोलैबोबाय बिल्डिंनिफ्राय बारजुमनोसै आङो होननायफ्रा नोंसोर खोनाना खोनायाखै बे मेथाइखौ होनलायलायो आरोना मेथाइयानो ओमफ्राय जोंना दानो हर मैसो नामा दालाय बोरै हरनांगौ आं हरनो हाया दायो साइलिनि बोला है मेरा तबीयत खराब है संजय अच्छा साइली मेरा भी खराब करेगा तबीयत तो खराब कभी खराब होगा कभी अच्छा होगा ओ क्या बोलेगा और सभी सबका भी ऐसा है रे मा जाखोब्रा नेट थाबथाखो ना माखो साइली मेरा वीडियो देखो ना मैं वीडियो डाला 3 वीडियो डाला है मैं साइली अना नों आंखौ होनबा ना माबायदि अननांगौब्रा माबायदि अनो लोगोफोर साइली कमेन्ट कीजिए लोगोफोर सोर सोर दङ आं एलबि दोननोसै नाबा मैं ओ लड़की नहीं जिंदगी है जिंदगी ओ लड़की नहीं जिंदगी है हाँ देखा न्यू वीडियो देगा संजीत ओके बोला हाँ के साइली मनीषा ने बोला है रात का खाना अभी नहीं होगी मोरा सोचा अच्छा अभी नहीं होगा कितना बजे में होगा रात का 9-10-12 बजे में आब' अनामिका मा ओंख्रि संखो ओइ बिबार फैसा दाहरब्रा बिबार ओमफ्राय जोंना माबाया मा होनखो अनामिकाया एमबि हरलाय माइनाव खि मैसो ओइ बिबार एमबि सोना हरलाय अनामिकानो 19नि सोना हर ओइ बिबार सोना हरमारलाय अनामिकानो नोंनो मम' जाहोगोन दे आङो बै बड'फायाव फैबा मम' जाहोगोन आं दालिसो आगै सना आलु एवनायसो नामदों ओके साइली बाय बाय थैंक यू साइली मेरा एलबी में आके आप इतना सपोर्ट किया है साइली दिल से थैंक यू सो मच हाँ साइली दिल से एकदम बारे दिल से थैंक यू सो मच साइली बिबार नाम्बार हरनो मा गुगोल पे नाम्बार नांगौब्रा माबा मा होनना बुंगोन मबाइल माबाजोंनो जायो बे नोंनाव अनामिकानि नाम्बार दंखायोना अनामिकानि मबाइल नाम्बाराव हर नेटपेक हर खोनाबायना अनामिकानि मबाइल नाम्बाराव हरबानो जाबाय 19नि नेटपेक सोना हर दा नोंनो देनां जाहोगोन आं गुगोल पे नाम्बाराव बिबारा जेनेबा बायदिनो गुगोल पे नाम्बार बिहरबायलै ओमफ्राय साइलिनि बोला वेलकाम दादा संजय ओके साइली सिस्टर थैंक यू सो मच थैंक यू मुझे इतना सपोर्ट किया साइली दिल से थैंक यू सो मच दे साइली बुरा मत मानना साइली बुरा मत मानना साइली आंनो आगै बिबारनि
बिबारखौ नाङा मैसोनिफ्रायसो नांगौ। बिबारनि फैसा नांनि फैसाब्रा। बिबारा मा होनो बड'फा फैबा आं बिबारनो मम' जाहरगोन ना। आरो बिबारा खम मैसो बिबारा मा होनना बुंगोन मम' जागोन बियो आंनिफ्राय आं मम'नो 100 थाखानि मम' जाहरगोन बिबारनो। आब' अनामिकानो नाङालै आंनि एमबिखौ नाङाबाबो नों हरना होब्रा बिबार। ओइ बिबार अनामिकानाव आंनि नाम्बार दङ। अनामिकानिफ्राय आंनि नाम्बार लानानै देलाय गुगोल पे खालामना हरलाय आंनो। ओमफ्राय केजिया अन होनदों थेंक इउ स' माच केजि ब्र' साल्थे अन थानो थाखाय साल्थे माजों जाखो साल्थे माजों साल्थे माजों जाखो बिबारा ओंख्रि संनाया मा जाखो बेना बिबार नोंना ओंख्रि संनाया बयलारजों मा जाखो दा संख्रि होनांगौ सिनि होफ्लांमारगोनलै बियो हालदै होनांगौ साफात होफ्लांगोन दा मैसो दानो हर नों आंखौ अनाबा नामा मैसो दानो हर नों आंखौ अनाबा नामा अनाबा दानो हर बिबारा मा होनखो आं लाजियो आब' अनामिकानो हरनो ओइ मैसो बिबारा बा फालथु नों बिबारा दे नाङा दे बिबार हरनाङा ओमफ्राय जोंना केजिया मा बुंखो साल्थे आंनो फन हरना दोनलाय आरो अनामिका बिमायाबो नामजादा साल्थे आंनो फन हरना दोनलाय आरो बाजै अनामिका बिमायाबो नाम केजि साल्थे फन हरनो माने मा होनोब्रा साल्थे फनखौथ' हरखायो आङो हरगोन ना ओमफ्राय माबाफोर खामानिमोन नामा केजि साल्थे बिबारा मा होनदों सिरियाव आजादि सियाराव आजादि जिरायनासो संदों आं ओंख्रिखौ बे ओंख्रि बिबारनि ओंख्रि संनायखौ जागौमोनलां माबायदि जायो गोथाव जानो जाया संनो रोंना रोङा इयो अनामिकाया केजि एमबि सोना हरलाय दाबदारनानै अनामिकाया गाज्रि नामाब्रा एलबि बिथिंलाबाय थाबाय दाहाय हरगोन होनखाबाय आङो ओमफ्राय जोंना केजिया मा होनखो नाम्बार डिलेट जाबाय रा दाखालै बोरैबा आदसा केजि अके हरगोन दे केजि वाट्सएपाव एसएमएस खालामना दोनगोन आं केजि आंना केजि नोंनि नाम्बार दंना गैयामोनथाय नोंनि नाम्बार केजिनि नाम्बार दंना गैयामोनथाय आंनाव ओमफ्राय मा बुंखो जोंना अनामिकाया सनजित अनोबा अनना थाब हर दानो आं दानो बोरै हरनो हानांगौ आं दायो हरबा माथो आंनि गुगोल पेखौनो इउटुबाव नुजाजोबगोन माथो बोरै हरनांगौ आंलाय केजिया मा बुंखो बसुमतारी अनामिकाना मिनिबाय आरोना ओमफ्राय केजिया मा होनखो सोना हर साल्थे नोंनि हिनजावनो होद साल्थे हिनजाव नङाब्रा फाग्ला होद हरलालां साल्थे हिनजावल' होनो गावस्रा बिबारा मा बुंखो फै दादा जानो बा टेस्ट जायो आंनि संनाया टेस्ट जायो बिबार नोंनि संनाया टेस्ट जानाय नङा बायदि मोनदां सियाराव जिरायलायनानै संनाय मबाइल थुनानै संनाय बारा टेस्ट जानाय नङा मबाइल थुनानै संनाया ओंख्रियावनो इन्टारेस्ट गैया नोंना गोसोआनो बेदर ओंख्रिखाय गोथाव जासाबगोन आरोना बेदरनि सुवाद दंखायो नालाय बेदरा गोथाव जासाबगोन आरोना बेदर ओंख्रिखाय बेदर गैदेराबाथ' सुवाद जानाय नङा बायदि मोनदां टेस्ट जानाय नङा बायदि मोनदां मोननो खोन्थाया बिबार बोरै थांनांगौ बहा थांनांगौ बबे खन्द'आवबा नङा बबाव नागिरना थांनांगौ आं मावजियासो मोनामसु थांगौमोन बे ओंख्रिखौ खोनानाय लोगो लोगो केजिया मा बुंखो दङ आंनि नाम्बारा अके साल्थे बावना दंला साल्थे ओमफ्राय जोंना बिबारा मिनिबाय ओमफ्राय जोंना केजिया मा होनदों आब' बिबार आंबो जायो दै नोंनि ओंख्रिखौ दादा राइट दादा सनजित होनना बुंबाय आरो नै बिबारा मा अबे मोनसे खोथाखौ राइट होनखोब्रा बिबारालाय बबे मोनसे खोथाखौ केजि आंबो गोथाव संनो रोंगौहाय आगै नामजादा अनामिकायाबो गोथाव संनो रोङोनोलै र' अनामिकानि ओंख्रि संनायखौबो जाहैनांसिगोनलै मालाबा केजि ओमफ्राय केजिया मा बुंखो साल्थे मा ओंख्रि जाखो ना जाथ'वाखैनो साल्थे जाथ'वाखैलै मोनजाथ'वाखै साल्थे मोनजाथ'वाखै बेनिफ्राय जोंना बिबारा मा बुंखो
अके जाफै केजि नामदारना ओमफ्राय जोंना केजिया मा बुंखो बाजै माब्लाबा जाहैगोन दै नांदोंना अनामिकानि ओंख्रि संनायखौ जाहैनांगौ र' मालाबा बिबारनि ओंख्रि संनायखौसो जागौमोन आं बिबार ओंख्रिखौ आरामसे संनानै टिफिनाव बोननानै लाना फै बड'फायाव बिबार एकदमबारे रुटिजों जागोन आङो ओमफ्राय जोंना माखो जाहैगोन र' आब' बिबार सम मोनबा नांदों आरोना केजिया बिबारा मा बुंखो गोथाव जानाय नङा बुंनाया राइट होनदों दा आदसा बे बिबारनिखाय गोथावसिन आंसो संनो रोंगोन आं बिराद गोथाव संनो रोङो बिबार ओंख्रि ओंखामखौ मिथिबायना बयलारजों दाउजों माबायदि संदों देलाय बिबार नों माबायदि संदों खोन्थालाय देलाय बयलारजों दाउजों माबायदि संखो एसे खोन्थाहरलाय बेदरखौ माबायदि एवखो मा समाव नोङो माबाखौ टमेट'खौ हानानै होखो बिलाइखौ हानानै होखो मा समाव मस्ला होखो खोन्थाहरदो आंनो ओमफ्राय जोंना केजिया माखो आबु बिबारा सिटिमोन नामा दादा सिटिमोन नामानो होनै सोंदों हे हा सम मोनबासो जाफैगोन केजि नाम दा ओइ बिबारा न'खौनो खोन्थायालै माबायदि होला अनामिका मा होनदों थाबाय बेदर लांफानांगौनो नै केजि बिबारासो ओंख्रि एरदों बिबारा फाक्का ओंख्रि एरदों आरो ना इयो ओंख्रि एरगासिनो बिबारा ओंख्रि एरनायखाय खमै लिरनो हाख'वाखै मानसिया नङाबा कमेन्टआ माबायदि हरोमोन बिबारा फाइ फाइ कमेन्ट हरोमोन इयो जा ओंख्रि एरनानै खोनासंलायलायदों बे बिबारा दा आंनि कमेन्ट फरायनायखौ ओंख्रि एरनानै दानो एरबायबो बिबार नों ओंख्रिखौ दानो एरबायबो ओंलै आब' बिबार नामदों बसुमतारी अनामिका बिमा बाजैया जा सेप्ताहाय दाखालिबो थाइजौ गेसाव जाबाय गोदान लाइना जाफिन जादों बायनाय बुस्थु जायाखै भिडिअ ओमफ्राय बिबारा मा बुंखो आंनि हाबायाव डाइरेक्ट फै दादा सनजित जोंहानि न'आव बाबरे दादा सनजित डाइरेक्ट फै जोंहानि न'आव आंनि हाबायाव होनना बुंबायलै बिबारा डाइरेक्ट आरोना हाबायाव आयौ माबोरै डाइरेक्ट थांलाबायनांगौलै आंलाय नों हिनजाव गोदान हिसाबै नोङो मन्दपाव जिरायगोन ओमफ्राय माबायाव जिरायगोन नोङो आंखौ सोर सिनायगोन नोंसोरनि न'खर मानसिया रावबो सिनायनाय नङा आंहा थांनानै गल' गलासो जाहैगोन आं बिदियाव थाङा आं सिना जाना जाखानांगौ दा नोंसा मामा मोना आंखौ सिनायखायोमोनब्ला डाइरेक्ट आं थांनो हागौमोन आरोना आं डाइरेक्ट थांबाबो आंखौ जेबो होननाय नंलामोन आरो माने सिना जानाखा नालाय फ्रि जासिगौमोन आरोना आं दा एक दिनिया नोङो हाबायाव जिरायगोन अनेकनो आंलाय बोरै डाइरेक्ट थांनो सिनायामोन नालाय हाबायाव लेंहर होनबा आब' बिबार भिडिअ खालामनो होनदों दादा खम बिबार मोदै रू ओमफ्राय जोंहा भिडिअ नेट स्ल' जाबायलै मा ओंख्रिखौ फार्स्टनिफ्राय संनायखौ दादा सनजित मासो संनाय आं नायदोंसो आदसा गोजांबायलै फांखा बन्द' खालामबाय आं गोजांबाय ओमफ्राय नोङो ओमफ्राय जोंना पिकनिकआ अनाव थेंक इउ स' माच केजिया मा होनो पिकनिक अनाव थेंक इउ स' माच सापर्ट होनदों बाजै हाफांआ खारबाय नामा होनदों केजि बिबारा मा होनदों जागोन दे आगै केजि होनदों अनामिका दंहाय आगै होनदों लेंहरल' दै बिबार होनदों केजि अनामिका बिबारा हाबायाव बिबारा हाबायाव गाबदों आरो आं हाबा जायामोनलै होननानै
बिबारा गाबदो आरोना ओमफ्राय जोंहा भिडिअ बानायसै आरोना नै लोगोफोर हाय गाइस लोगोफोर नै जों दायो बिबारनि हाबायाव फैदों फ्रान्जितजों बिबारनि हाबायाव होननानै जों भिडिअ बानायसै आरोना बिबारनि गाबनाया माबायदि जागोनथाय आं गोरजिया मोनबोआ बा थांनोसो नांगोन हौवानि न'आव बोरै जागोन दे आं हाबाखौ दुखुसो होनना बिबार गोरजिया फ्रान्जितखौ लां फ्रान्जितआ बिराद एक्सपार्टखानो बिबार अमा आदार होनायफोराव टेलेन्ट अमा आदार होफैनाय बुहुद बसिनो अमा आदार होखायो बिबारा माबाया फ्रान्जितआ जा फिकनेसा सापर थेंक इउ सो माच फिकनेस थेंक इउ केजिया मा होनदों सालथेन नोंबो हाबायाव गाबनो सोलोंबाय नामा नङा आङो बे बिबारनि एक्टिंखौ खोन्थादों सालथे फिकनेस थेंक इउ सो माच केजिया मा होनदों फिकनेस जयनिं मि फिकनेस प्लिज जयनिं हो जाओ केजि के साथ ओमफ्राय जोंना बिबारा मा बुंखो इसोर फ्रान्जितजों फ्रान्जितजों खम माने दिल धारकता है होननाय खोनायाखै ओइ बिबार फ्रान्जितनि गोसोआ नोंनि रावखौ खोनानो थाखाय दिल धड़कता है बा दिलानो समफ्ल'आ दुब दुब मावोनो बिसोरना फ्रान्जितनिया दिल धड़कता है ओमफ्राय जोंना मा होनो अनामिकाया मा होनदों सनजित बिबार आगै हाबा जासिगोननो सनजित बिबार आगै हाबा बिबार हाबा जासिगोन नामा केजि मिनिबाय आरो बिबार फ्रान्जितआ सासेल' फिसाज्लासो बोरै मोनबोगोन दाना आदसा सासेल' फिसाज्ला आरोना बोरै मोनबोगोन जोंफोरबायदि जानांगौलै जोंफोरबायदि नै सानै जानांगौ जोंफोरबायदि आंथ' गोरजियासो थाहैगोन जायनो लाङो गोरजिया ओमफ्राय जोंना मा बुंखो सेस बाजैया माथो सनजित आरो बिबारखौ होनबाय होनना बुंदों आरोना बिबारा गोरजिया थांबा बाहायनानै जागोन बियो मा बिदिखा दानो खारांखासखा बिबारा दख'ना सुजोबगोनलै बियो बिबारा कमेन्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट खायदा आं दोननोसैदां दे लोगोफोर ने दोननोसैदां आङो दे कमेन्ट खालामदो दोननांगौ ना मा नांगौ ओमफ्राय जोंना मा होनो सनजितखौ लादो आब' बिबार ओइ आंखौ सोंबाय आं केजि बिबार गियोलै ओमफ्राय फ्रान्जितजों गासैबो सिमांल'सो जाना थासिगोन दादा फ्रान्जितजों गासैबो सिमांसो जाना थासिगोन दादा सनजितआ आदसा सिमांल' आरोना लाब्रा मा सिमां प्यार किया तो डरना क्या होनना बुंदों मिथिबाय ना मानो सिमां जानांगौ केजिया मा होनखो आं गुमै लिंनोसै सालथेखौ होद नै बिबारा मालाय फ्रान्जितनिसो केजि सालथे अनामिकाया मा होनदों दोनाहाय फाग्लासो होनबायलै आं आयै फाग्लासो होनबा आं फाग्लासो दै लोगोफोर आं फाग्लासो ओमफ्राय जोंना बिबारा मा होनखो दादा सनजितआ दादासो केजि होनना बुंदों ओं दादासो आंनि ओमफ्राय केजिया मा बुंखो बाजै हाफांआ बुंदों आब' बिबार होनना बुंबाय आरोना मालाय बिबाराव माबानिसो फ्रान्जितजोंसो वास्तव में जो लिखा है वो जरूर मिलेगा बिबार थैंक आपका किस्मत में जो भी है इसको मिलेगा ही मिलेगा मेरला सेंग्राफोर दं माथो बिबार सानै गोनां फ्रान्जितखौ जोङो फ्रान्जितखौ जिरेस खालामनानै सानै बानायगोन जोङो ओमफ्राय देदे दोननोसैदांलै रावबो गैला मा बुंगोन जोंना सालथेया सनजितआ बुगोनहाय हिन्जावखौ केजि आगै आरो बिबार आगै नामा सनजितआ बुगोननो बारे हिन्जावखौ बुगोनसो होनबायलै आयु बबे बिखाजों बबे गोरबोजों साननानै बुंखो बे बाथ्राखौ बिखा खायसेब
मोनलायलायनाय अमाबैसा मोनलायलायनाय बाथ्रा बुङोलै अनामिकाया माला बुफेरखो आं माला बुनो नांलाय माबोरै अबे मोखाङाव नायनानै दिल करी सीता बिबारा मा जाखो बिबार ओंख्रिया मोनगोना मोनाखै साबैसे ब्रा बिबार नोंसा न'खराव बिबारा मागो बिदिसो नामा आब' अनामिका होननानै मिनिबाय आरोना आयु बुलाबायो नामा सोरबा बिबारानि मिनिफैबाय बिबारा ओंख्रिया मोनगोना मोनाखै ओंख्रि साखिनाया बिबार टेस्ट ना बिबार ओंख्रिया एसे खोन्थाहरदो दे दिल के रसीता बड़ा अच्छा लगता है तुमसे मिलना सालथे नों हिन्जाव बुना जागोन नामा सालथे केजि हिन्जाव बुना जायाब्रा जातलैसो हिन्जाव बुवाब्रा सालथे बोरै बुलाबायनांगौ सनजितआ रागा खरासो रागा खरायासो खांबाय बायदि बिबारा ओंख्रिखौ साखिखांबाय आरो ना बिबार नों ओंख्रिखौ साखिखांबाय दा माने दा गल गल जाबायलै लोगोफोर सोरबा दंलै नै नोंसोर साथामल' कमेन्ट सानैया सोरथाय सानै सोरबा दंखोमायो ओमफ्राय जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखायसो दै कमेन्ट लोगोफोर गाज्रि दामोन आं कमेन्ट फरायनाय डायलग होनायफोरा केजिया मा गो आं हिनजावबा लानाय नङालै बिदि हौवाखौ आयौ गिलु बालु नांबाय आरोना केजिया ओमफ्राय बिबार अनामिकाया मा गो सानि ओंख्रि दं दालिसो आगै नांबाय बिबारा मा गो आं संख्रिबो साखियाखै दा उनाव संख्रि गैयाबा रागा जादों बाबाया आं संख्रिबो साखियाखै दा उनाव गैयाबा रागा जादों बाबाया आदसा मिनिबाय आरोना केजिया मा गो बेखौनो जादो बाजै ओमफ्राय सेवाखै ओंलै बे सानसुनि ओंख्रिया सेवबायब्रा एथ' गरमाव केजि सेवनाय ओंख्रिखौ जायो बे बिराद जेबो नङा सालथे इन्टारटेनमेन्टआ जाखायो नों केजि ब्र' माने खायसे नायखुमाना थायोलै ओमफ्राय नायखुमानानै माने गाज्रि सानो आरोना ओंखायनो बुंदो आरोना आङो ओमफ्राय आंहा कल दादा सनजित थाथ' आयै प्रानजितनि कल फैबाय आरोना बिबाराव फाक्का प्रानजितनि कल दे सालथे होमबालाय दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय माबा अनामिका दोनथ'नोसै दै दे बाय लालायलायदो आं जायोहाय गेसावबाबो नांगौना अके थेंक इउ स' माच लोगोफोर एभ्रिवान गाइस आंनि एलबि स्क्रिमाव फैनानै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय लोगोफोर गासैखौबो थेंक इउ स' माच आंनि बे सन्जिब गयारि लाइभ स्क्रिमाव फैनानै नोंथांमोना गासैबो सापर्ट खालामनो थाखाय बिदिखौ बुजियाबाथाय मानसि नङालै बे सालथे ओंलै सालथे नोङा सालथे बिराद मानसिया बुजिया आरोना मा होनो आं बिराद नुबाय आरोना सालथे बिराद मानसि नुबाय बुजियादै सालथे खायसेया जोंल'सो बुजियोलै सालथे जोंल' थेंक इउ स' माच सालथे आंनि एलबियाव फै अके सालथे थांगोन थेंक इउ स' माच सालथे थेंक इउ अनामिकाया बाय केजि आगै सनजित ओंख्रिनो अके थेंक इउ स' माच थांगोन